रायजोफोर दिनैनि सानडे स्पेशल पर्टालिया मिथिखाबायना अमा आथिं दा नै अमा आथिंखौ अराव मोजां सावथुमनानै लाबाय ओमफ्राय सावथुमनानैहाय नै मोजां साफा खालामबाय बे हांगारफोर थानायफोरखौहाय मोजां साफा खालामनानै बेखौहाय गिदिर गिदिर पिसाव दानबाय आरोना गिदिर गिदिर पिसाव जानो लुगैदों होननायखायहाय दानखांना दै गुदुङाव दसे सोमबावनाहाय बेखौहाय दसे फोरानदबबाय आरोना फोरानदबनानैसो जागोन बेखौहाय दा खुलुमबाय रायजोफोर दा नै संनायनि लाहार फाहार खालामजोबखाबाय आं गासिबो लाजोबखाबाय खाथियावनो दा संनोसै बे अमा आथिंखौहाय नै सुनानै लाखाबाय दाननानै आराम सुनानै दै मोजां सुनानै लाखाबाय आरोना ओमफ्रायहाय बेखौ संगोन दा सबायजों सबायखौबो आङो सुनानै लाखाबाय नै सबायखौबो बेयावनो लाजोबखाबाय आङो दा संसैल' थाव होबाय नै कुकाराव संसै ओमफ्राय थावाबो एसे होखाबाय र' बेखौ एसे दुंहोबावनानै संसै दुंबाय नै हरजोबसै अराव संनाय बायदि दिगदार उखुन्दै हाबनाया बेखौ बिदिनो दसे एवनोसै एकदमफोरा जाबायहाय नै गिदिर गिदिर जानो होननानै नै गिदिर गिदिर हाहोखादों आङो जेरै मानसि थायो बेजोंल' फैयो उखुन्दैयाबो दसे खोबसैलाय नै बेखौ दा दसे उनाव होजोबसै नै लाखाजोब्बाय आङो बेयावहाय सामब्राम गुफुर बानलु ओमफ्रायहाय हाइजें दङ ओमफ्राय नै बानलु गोरानबो एसे होनोसै थाइब्रैसो होनोसै बेखौ दा हरजोबसै नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ मोजां मोनला मोना बांद्राय नायानो नामा भिउसनो बारा फैया अननानै हेल्प खालाम आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम नायलांबाय था होमबासो बानायनो गोसो जायो आरोना संख्रि बानलु हरखानोसै आङो बेयाव नांनायनो नै अराव संबाथाय दाबसे जायगायाव थानानैबो संनो हाया खायनो एरनो फैबा जालांबायहाय जि बुरजा ना बिदि गोरान अमाखौबो नैबे गोजां बोथोरावल' जानो हायो ओमफ्राय नङाबाथ' फोराननो बायोना अमा गोरानखौ गोजां बोथोरावल' जानाय जाखायो बे गोलोम बोथोराव अरनि थाखायनो बानानै मानो थानो हायाना गरमा बेखायनो अमा गोरानखौ जानाय जाखाया ओंखायनो दानो जेसेबां हायो जाखानांगौ अमा गोरानखौ एसे आङो पासफुरन हरखानोसै होजोबखाबाय मा होनांगौ सबायखौ मोनबाय सुना लाखाबाय आङो ओमफ्राय बेजों मुला खाजियासो जि समायोमोन दा मैद्रुसो जानोसै दां गगा मोनजानो गिदों संनानै जानोसै नङाबा खाजि जायोबा गोथाव एसे मोनजालायोमोन अननानै नोंथांमोना नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ सापर्टबो खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर अननानै
आं बेबायदिनो आलदा आलदा भिडिअजों लोगोसे एभ्रि सानडे बेबायदिनो मोजां मोजां अमा बेदर सानाय बा संनाय बेबायदि रेसिपि लाबोबाय थागोन आरो ना नोंथांमोननि सेरावहाय दै होनोसै आङो रायजोफोर आंना दाथ' सालायाबो देरथ'वाखै नालाय जेला देरगोन होमबा आङो एसे आलदा ब्लग बानायनो हागोन आरो ना माने माबाबा माने बेरायनाय मानाय आलदा जायगा थांनाय मानाय दा बेफोरबायदि माबाफोरखौबो बांद्राय लाबोथ'नो हाया आरो ना ओंखायनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय था उनाव आरो बेफोरबो जालांगोन मोजाङै मोजांनो साबसिननिफ्राय साबसिन आरो आङो माने जेबो बांद्राय जेसेबां सानो एसेबांखिनिखौ हाजोबा आरो ना लाबोजोबनो माने फिसाला दा उन्दै बुजियो जों माजों बिदि कपारेट खालामनाय जाया आरो बेबो ओंखायनो नोंथांमोना उनावहाय बेफोरखौ नुलांबाय थानो मोनगोन जेनेबा साबसिननिफ्राय हामसिन दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्लाबो माने गासिबो साबस्क्राइब खालामा आरो ना नायनानै माखासे 72% खालामा नायनानैल' थायो ओंखायनो अननानै रायजोफोर सापर्ट खालामना हो आरो हेफाजाब होलांबाय था बेबायदिनो नायलांबाय था नायनायजों लोगोसे माबाबो साबस्क्राइब खालामना हो रायजोफोर जिखुनु जाबाय नै माबाबो लाबोनो रोङासै हिस्ट्रिबो जाबाय दा बेखौ गाबहोनोसै बिराद गोबाव माबा मा होनो गाबबाय थानोसै बेखौहाय ओइ आराम थोलोब थोलोब जालायनाय बिराद गोथाव जागोन आरो बियो बिराद मोजां मिलौजोबखागोन दा ओमफ्राय दा एसे बियो गाबखांबा दा खारैथ' गैया जोंनावहाय दा खारै गैथ'आ बर्थमान ओंखायनो खारैहाय सदाखौनो होनोसै आरो सदा दङ सदा बेखौ होनोसै दा गाबबाय थाथोंसै बियो खांनानै नायनायसै एसे रुइखोना रुइदिया 20 बार जाबाय दां गाबनायालाय आराम सबायाथ' रुइखाबाय मोजांनो ओमफ्राय बेदरासो बेदराबो जाबायहाय ना लुथु लुथु जाथारबाय दाना दै होबावनांसिगोन बेयावथ' दै होबावनोसै गोदौ होनोसै सदा होनोसै जानो लुगैलांबाय आं बिदिनो मोनबाथाय जाखाथारसैबो होजोबसै ना दै गुदुं होफिनबाय गोदौ होनोसै बेखौ ओमफ्राय दा सदा होनोसै ओरैबायदि लुथु लुथु जाबाय बेगेंआनो गगुलायबाय दा बेगेंआव ओंख्रि जाजोबसिगोन बेगेंआनो गगुलायबाय नै बोरो दासो नुदोंमोन आं नै बेगेंआनो थल' गगुलायबाय ओरैबायदि लोथो लोथो जाखाबाय दाना खोबनांला बेखौ दाना ब्लाव ब्लाव जोंबाबो जेबो नंलाना नै अरा ब्लाव ब्लाव जोंबाय नै गोदौहांबायबो ना बेखौ दा गोदौफुगोन बियो ओंखायनो खोबथ'ला थाथोंसै ओरैनो नायनानै कुकारा हांगार जाजोबखाबाय बेखौ फुख'नांगौआ सदा होनोसै आं नै एसेनो लाब लाब गोदौखाबाय ओरैनो मिलौखाबाय हारसिङैनो आयौ माथो नैलै गोदौफुलाबायबायसो बुरजाथारना बुस्थुआनो एसे साखिनायबावनो
जाबायहाय दाना खांनानै दुन्दिया सामब्राम होनोसै जानाया रेडि जाबाय होमबा आंना नै अमा आथिङा ओमफ्राय नै सबाय बिदैया आङो बेखौहाय बेदरखौहाय दिहुननानै लाखाबाय ओमफ्राय बेवहाय बिदैल'सै जानोसै आं होमबा ओमफ्राय मैद्रु दं नै जानायसै जानो लुबैथारबाय बेखौहाय जाग्रोसै आं मिलौलायखायो जायफोर जायो मोनथिखागोन आरोना अमा आथिङा माबायदि मिलौवो गुरै जाजोबबाय लोगोफोर माने भिडिअखौ नायोबा साबस्क्राइब खालामना होदो अननानै नायबाबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामा ना अननानै खालामना हो आङो माने नैबे सप्ता खनसे एसे नैबे नेक्स्ट आङो अमा जाबावगोन ना बेनि गेजेरावहाय जाथ'ला आरोना जेबो अमा ओमफ्राय बे सप्ता खनसेनि उनाव आङो अमा जाबावगोन ना बेनि गेजेराव आङो एसे डाइट खालामनो सानदों आरोना दाबो नायथ'वाखै बेसेबां वेट जानानै दङ ओमफ्राय आं एसे थाल मोनो आरोना एसे बारायदों सानदों थारमाने जानाया अमा जाबाबो जेबो नङा जानायावहाय ओमफ्राय जानाया माने थिग जाथाराखै आरोना ओंखायनो एसे मोजाङै खालामनो सानदां सप्ता खनसेल' सप्ता खनसेयाव ओरैनो 2 केजिसोल' आरो बेलेन्सआव जानि masuk pada jalan yang enggak ya betul mulai kayaknya
Là không này chắc rồi ta. Namanya. Modem nih berarti nih lo kayo. Acha. Sabi ha. Minggu lagi yang. Sana nih, beda bisa begitu kamu. Oh, cuma sih gua harus cari aja kamu. Minggu lagi yang. Betul-betul sih, tes kubur. Thôi coba bak ayo. Kamu bekan bayo. Angkri bekan bayo. Dah tuh di bunga baca mak. Baru tak cak. Hai dah. Kenal nih chung lang rồi, chào nữa. Rồi lại đi xào đấy.
Mendiam. Jangan orna nih. Udah aku mbak. Mbak besok udah semari kalau nak. Tajam. Cepet. Jangan ya. Jangan cepet. Bây giờ hút cái chậm được nha. Nói ra cepet. Warnanya yang kecil berubah satu salam. Mbak dan Tuna Jabat. Thank you for watching.